UN एकाडेमिनि दिनै फरायसा मोनसे टिचार्स मिट खुंनाय जादों। बाहाय गासै 44 फरायसालिया बाहाय बाहागो लादों। नाथाय फरायसालिनि संख्याया थारमाने 84 नि बारा। नाथाय माखासेफ्रा दाबो लवार स्टेजाव दङ, प्राइमारि स्टेज बा हाई स्कुल स्टेजाव दं, जायफोरनाखि दाबो मेट्रिक परीक्षा होआखै। जों बाहाय एसे सेलेक्टिभलि स्टुडेन्टफोरखौ लेंहरनाय जादों। बिनि मूल गाहाय थांखिया जाबाय स्टुडेन्टफोरनि क्वालिटि, बिसोरनि डेभेलपमेन्टनि स्टेजखौ जों नायदों आरो बेसेबां डेभेलप जादों। आरो बर' मिडियामनि फरायोब्ला मोनसे समाव हाइस्ट पार्सेन्टेजआ 45%, 46%नि बारा जों आसा खालामनो हायामोन। थार्ड डिभिजनाव पास जानाय नाम्बारा जेब्लायबो बारा जायोमोन, सेकेन्ड डिभिजनाव एसे खम जायोमोन, फार्स्ट डिभिजनाव एखेबारे 1, 2 बेबायदियाव थाङो आरोखि। दा दिनै खिन्थु बर' मिडियामाव फरायग्रा गथ'फ्राबो मोनथाम मोनब्रै साबजेक्टआव 100आव 100% लाखियो। मार्क केरि खालामनो हाया होननाय बाथ्रायाबो नङा, जुदि फोरोंनाया थिग जायोबा। दा टिचारनि क्वालिटिया बारायगासिनो दं, मेथडलजिया बारायबाय थादों, स्टुडेन्टफोरनि एम्बिसनफ्रा, सिमांफ्रा देरलांदों। दा दिनै UN एकाडेमियाव जाय 97% लानानै मेट्रिकखौ पास खालामदों दिनै दा जायफोर गथ'फोरा, बिसोरो बयबो सोरबाया IAS जानो नागिरदों, प्रथम इन्जिनियारिं बा माबा फरायगोन, बेनि उनाव माने सिभिल सार्भिसाव परीक्षा होगोन। थ' बेबायदि एम्बिसन लायै लायै फैगासिनो दं। आरो बेबायदिया साफा सानैल' नंलिया। दा ओंखायनो बर' मिडियामनि बेलायावबो दिनैहाय डेभेलपमेन्टआ फैयाखै नङा, फैदों। आरो बर' मिडियामाव फरायनाय गथ'फोरा जे मोजां इंराजि बुंनो हायो, बेनि प्रमाणा बे स्टुडेन्ट मिटआव मैया एक्सप'ज जादों, जे बिथांमोना इंराजिनि स्पिचबो होदों। थ' बेथ' मोनसे स्किल्ससो, डेभेलप खालामलांबाय थाबानो जायो। थ' मटिभेसनफ्रा न' लेभेलावबो, समाज लेभेलावबो आरो स्कुल लेभेलावबो मटिभेसनफ्रा कारेक्ट जानांगोन, होमबासो डेभेलप जानो हागोन। लोगोसे नाथाय बर' मिडियामनि जेंनाया बाहायनो जोबा। दा आजिखालि प्रफेसनेल इडुकेसनखौ जों गोसो होदों। प्रफेसनेल इडुकेसन माने मा? सासे फरायसाया फरायनायखौ फोजोबनायनि उनावहाय प्लेसमेन्टआ बबेहाय थागोन? थ' प्लेसमेन्टनि सुबिदा दंना गैया? बिजनेस खालामनोबा बिजनेसनि माबाखौ माने बाहाय फोरोंनाय जादों ना जायाखै, जे बिजनेसखौ बोरै खालामो, आर्ट अफ बिजनेस। मिउजिकआव थांनोबा, स्पर्ट्सआव थांनोबा, बेबायदि फिटनेस बा केपाबिलिटिफोरखौ जों डेभेलप खालामनो हादों ना हायाखै? थ' बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ नायजोबनानै जोङो शिक्षाखौ होलांनो गोनां जादों। आरो आं सानो जे बेबायदि इडुकेसना बर' मिडियामनि गेजेरजोंबो फैगासिनो दङ। आरो बेवहाय हयथ'बा जोङो फैगौ समफ्राव माखासे एरादर थायो। गभर्नमेन्ट स्कुलफ्रा मिसनजों सोलियो। गभर्नमेन्ट स्कुलनि मिसनफोरा गभर्नमेन्टआ बानायना होदों, खिन्थु टिचारफोरखौ मिसन हिसाबै लायाखै हयथ'बा, बा मेनेजमेन्टआ लायाखै, स्टुडेन्टफ्रा लायाखै। खिन्थु प्राइभेट स्कुलफ्रा गावआनो गाव मोनफा मोनफा मिसन थायो। आरो बे टिचारफोरनिबो मिसन। टिचारफोरखौ जेब्लानाखि जोङो एपइन्टमेन्ट होयोब्ला बे मिसननि सोमोन्दै बुंनाय जायो। आरो नोंसोर खुनु सेलारिनि थाखाय दावराव खालामनाङा, खम सेलारिजों मिसनखौ साक्सेसफुल खालामनांगौ। UN एकाडेमिया दिनै बिनि थाखायनो एफेक्टिभलि खामानि मावगासिनो दङ। लोगोसे मटिभेसनाबो जोंना बेबायदिनो, टिचारफोरखौबो, गार्जेनफोरखौबो, फरायसाफोरखौ, बे फरायसाफोरखौबो जोङो मटिभेट खालामनांगौआ राइट जानांगौ। दा बै मटिभेसना सरकारि स्कुलाव निल, बुंनो थाङोबा गैया। थारमाने बेखौ क्लासरुमाव 45 मिनिटनि स्पिचआव जि एसे बुङो बेनो, एक्सट्रा एफर्ट थाया। फारसेथिङै जायफोर गार्जेनफोरखौ नुयो सरकारि स्कुलाव फोरोंनाय गार्जेन, प्राइभेट स्कुलाव फोरोंनाय गार्जेन, बावहाय मोनसे डिफारेन्सखौ नुनो मोनो। मा? जे माने जोंहा बे प्राइभेट स्कुलाव फोरोंनाय गथ'फोरखौ जेरैबायदि केयार लायो, सरकारि स्कुलाव सरकारानो लानांगौ होननानै मोनसे हगारसारनाय नियम दङ। दा बेखौ चेन्ज खालामनांसिगोन। गार्जेना बयबो फिसाफोरखौ समान ट्रिटमेन्ट हो, समानै केयार ला। आरो दा टेक्न'लजिनि जुग जेला, गथ'फ्रा टेक्न'लजिजोंनो देरगोन लावगोन बेखौ जों हमथानो हाया। नाथाय गाज्रियाव जाहाथे थाङा, मोजां फारसे लाबोनायनि दायित्वखौ जों बयबो दायित्व लालायनांगोन। दिपक बर'नि जि न'खर, सोनाबथियारि बर'नि न'खरा जोबोद गोरिब, बेखौ आं मिथिगौ। आरो बिथाङा फरायनायाव जाहाथे खुनु आख' फाख' जाया, हजोंनि जि UN एकाडेमि कमिटि, लकेल MLA आरो सिभिल ससाइटियाबो बेनि सायाव रायज्लायनानै बिथांखौ फरायनायाव जेरैबो बिथिंनिफ्राय हेल्प होनो थाखाय आवगायबोगासिनो दङ। आरो अलरेडि माने बरमानि मोनसे कलेजआ बिथांखौ फरायसा हिसाबै लाबाय, फ्रि एडुकेसन, फ्रि एडमिसन। लोगोसे आंबो मिनिस्टार हिसाबै साक्सेसफुल सानै स्टुडेन्ट
97% लानानै पास खालामबाय आंनि बिथिंनिफ्रायबो आं बिथांमोनखौ राङारि मददखौ आं सफ्टवेयर इन्जिनियार जानो थांखि दङ बेनिहाय आं 12 घन्टा फरायदोंमोन सानसेयाव ओमफ्राय जोबोद नाजादोंमोन आङो खस्थ' खालामदोंमोन ओमफ्राय बिदिनो सार मिस मेडाममोनाबो आंखौ जोबोद नाजाहोदोंमोन लोगोसे जेनेबा माबे फैगोन माबे फैथारगोन जेनेबा एसे एक्सपिरियेन्सफोरखौ खोन्थायोमोन मादिया फैनो हागौ बेफोरखौ सार मिस मेडाममोना आंखौ खोन्थायोमोन आरोना बेयाव फोथायनाय बहुद दङ मानोना नाजायोब्ला गासैखौबो हाखायो जेबो हायै सोदोब गैया नाजायोब्लानो सासे गोरिब गुन्द्रानि न'खरनि फरायसायाबो सासे इयुनाव IAS बो जानो हागौ IPS बो जानो हागौ बेनिखायनो आं फोथायो फैगौ बोसोराव होनो गोनां मेट्रिक आनजादाव जाहाथे बिसोरो मोजां आंनिफ्राय बांसिन मोजां रिजाल्ट खालामनो हायो लोगोसे आसामाव टप रेंकआव थांनो हायो टप 1 मासियाव आवग्रिनो हायो जाहाथे बर' हारिखौ जौगाहोनो हायो हान्जानि गेजेराव थानाय फरायसाफोरखौ माखासे सानस्रि आरो जि मोनसे जोंनि माबा आरोखि सानस्रिजों लोगोसे जोंनि बर' फिलिं बेखौ लाखिनो थाखाय जोङो बिभिन्न रोखोमनि फट'शुट लायो बेबायदिनो टिचार मिटबो जों दाखालि बिजिनाव खालामदोंमोन ओमफ्राय जों दा स्टुडेन्ट मिट सेकेन्ड टाइम थाखाय बे जादों जोंनि UN एकाडेमि बर्डआ माखासे डिसिसन लादों जे जोङो बोसोरनैनि फरनो जोङो गासै UN एकाडेमि फरायसाफोरनि मिट लायो देग्लाय 45टा UN एकाडेमि फरायसाफ्रा बाहागो लादों टटेल फरायसा हिसाबै जों बेवहाय नुनो मोन्दों 531 आरो बेनिफ्राय गोबां फोरोंगिरिफोरबो फैफादों बेवहाय 97 साबजेक्टफोर आरो जों बेवहाय कम्पिटिसन खालामो आरो बिभिन्न रोखोमनि पार्सनेलिटि टेलेन्ट बेजों लोगोसे जोङो माखासे जोंनि रोंगौसा व्यक्तिफोरखौ लानानै बिथांमोननि सायाव माखासे मटिभेसन जों बाथ्रा बुङो फेरेल ड्रिल कालचार प्ले आरम्भ खालामनानै जोङो बिथांमोननो प्रग्राम होयो आरो प्रग्रामाव पार्टिसिपेटफ्रा जोबोर मोजां जादों आरो बेजों लोगोसे आसामनि गेजेराव देग्लाय हाइस्ट जे बर' बिजोङाव UN एकाडेमि कलेजनिफ्राय जे मोननो हादों सानै फरायसा मनदीप बर' आरो दीपक बर' बिथांमोनखौ जों लेंहरनानै दिनैहाय दा फेलिसिटेसन होदों आरोखि जे जों UN एकाडेमि क'क्राझाराव गायसनोब्ला 94 जनल' फरायसा दंमोन जों दा हिसाब खालामदों अल आसामाव जोंनि गासै स्टुडेन्टआ माने 50टा UN एकाडेमिखौ लानानै जे 20,000नि बारबाय ओमफ्राय जों दाखालि काउन्ट खालामदों दा जोंनि गासै फोरोंगिरिनि अनजिमाया 1500नि बारा जाहैबाय आरो बिनिफ्राय जों नुदों जोंनि जे कर्मि कर्ताफोरखौ लानानै जों 2000सो जोंनि हाबा मावगिरिफ्रा बेवहाय मावबाय दं आरो जोङो जे स्टुडेन्टफोरजों दा 20,000नि बारा फरायसाफोर दङ बिथांमोननि गार्जेनफोरनि जे इनभल्भमेन्टखौ जों नायोबा नुगोन जे बे जोंनि UN एकाडेमिनिल' जाफुंसारनाय नङा दुलाराय बर' माहारिनि बर' मिडियामनि फारसेथि जोंनि गथ' माने समाजनि जे माने जोंनि मिजिं बायदि आसा बायदि जौगाखांनाय बे गोबां माने नुजाबोबाय थादों आरोखि